खुलुमबाय गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। जय जिसु 50 years golden jubilee नि सभानि फिरफिलाखौ बिरनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। दिनै आङो मोननैसो बोसोनखौ लानानै नोंथांनिसिम गसंदों। बे बोसोना बेनोदि इसोरा जोंखौ बुहुमाव जेरै गासै हारि गासै जाति गुबुन गुबुन राव हारिमुफोरनि गेजेराव जेरै इसोरा सायख'जानाय बे बर'आबो मोनसे गेदेरथार इसोरजों सायख'जानाय। बे बर' हारिनि गेजेरावबो जोबोद मेहेर गोनां आब्रु गोनां बेसेन गोनां बे बर' हारिफोरनि गेजेराव दङ। जेरै गाननाय जोमनायजों दामनाय देनायजों मेथाइ खननायजों गोबां समायना मेहेर गोनां बे बर' हारिफोरनि गेजेराव जेरै आर'नाइ गार'नाइ दख'ना आरो दामनाय देनायाव जेरै खाम सिफुं सेरजा जथा बे गासैखौबो जेरै बुंफबनाय बर' हारिफोरनि गेजेराव बेसेबांबा मिलौदो बेसेबांबा समायना बेसेबांबा मेहेर गोनां। आरो बे जोङो
इसोरनि गेदेर अननायजों इसोरा जेरै जहनि सहित साक्सेसफुल दं आफाया होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरा जाय आफा इसोरनि सायख' जानायजों दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनाव जों फैनो हादों नाथाय गोबां माखासेफ्रा बुंनो नागिरो बिसोरो दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै फरेननि धोरोमखौ नाजावनानै गावनि हारिनि राव हारिमु समाजखान्थिखौ गासैखौ बिसोर बावजोब्बाय नाथाय अनजागाफोर जों मालाबाबो बर' हारिया दिनै बे जिउनि थाखाय बे धोरोमखौ नाजावदों नाथाय जों जिउनि थाखाय धोरोमखौ नाजावनायजों लोगोसे जों मालाबाबो गावनि राव हारिमु जों मालाबाबो दामनाय देनाय मोसानाय मेथाइ खननाय बागुरुम्बा दानाय देनाय बेफोरखौ जों मालाबाबो बर' हारिया बे ख्रिस्ट धोरोमखौ नाजावना मालाबाबो बावगाराखै आरो बे दिनै धोरोमजों लोगोसे जोंनि बे ख्रिस्टान बिदा फंबाय बिबाफोरनि गेजेरावबो मोसानाय मेथाइ खननाय सेरजा सिफुं जथा खाम बागुरुम्बा मोसानाय बे गासैखौबो जों दिनै ख्रिस्टानफोरनि गेजेरावबो दिनै जोङो धोरोमजों लोगोसे बे मालाबा जों बावगारना थाङाखै बेनिखायनो फै नोंथांमोना बे जोंनि उदालगुरि सेक्रेट हार्ट बाजि जेरै गल्डेन जुबलिनि मोनसे समायना मेहेर गोनां आब्रु गोनां बे सभायाव मोसानाय खाम सिफुं जथा सेरजा आरो बागुरुम्बा आरो बर'नि गाननाय जोमनाय आर'नाइ दख'नाजों बेसे मेहेर गोनां जादों फै जों नायलांनि फारि फारि जों नुलांगोन बेसे समायना गोजोन्थों।
जोंनि जायगायाव जोंनि गासै जोंनि बे उदालगुरि पारिशनि सनाथि मायथाइनि जुबिलिनि जोबथा हाबाफारियाव नुजाफैनाय गासै जोंनि गेदेमा आलासिफोर दौरिफोर सिस्टारफोर गुबुन गुबुन आलासिफोर गुबुन गुबुन पारिशनि आलासिफोर आरो जोंनि पारिशनि सिङावनि खृष्ट सिबियारि हाबाफारिनि उनाव दिनै जोङो मोनसे मोजां हाबाफारि लादों बेनो जाबाय बे जोंनि सभानि 50 बोसोर जाबाय जोंनि काउन्सिल दानाया नाथाय जोंनि जारिमिना दिनै 57 बोसोर जाबाय बे मिसनखौ फसंनाया गासै जोङो 4 मिसन जोङो सोरजिबाय रौता आमाराव मेघालयआव आरो कलयारि दायो बिथांमोननि बिहोमायावनो दिनै जोंनि गोबां जोंनि मेन